फैदो सोनाबफोर लाइभआव फैदो दसे रायलायनोसैलाय या रोल नम्बर नांगौ माथो मा रोल नम्बर मानि 2000 आं मा सोलोंनांगौथाय मानि रोल नम्बर मानि रोल नम्बर मेट्रिकनि बे रोल नम्बरखौ गोसोआव थाबाय थायो नामा सोरबा आं एडमिट सोंदोंमोन ना गोदो गोदाय बैयाव दङ नायदो आलमारियाव आलमारि दं फैदो सोरबा ए आंनि रिजाल्टखौ नायनाय जायाखैना खनसेनिखौ नायनि माबा एबार थैगोन नोङो मालाय एथेबखानायाव ओरै थांबाय गाजोलाबाय बिफां आइदै है एथेबखानायजोंसो थांलै नोङो अबे दं आलमारियाव मार्कशीटखौ नुयो ना माथो बावनो जोब गासिबो जा दं सासे फैबाय सोर फैदों न'आव थांफिनबाय बोरै नुनांगौ बाय प्लास्टिकआव मावबाय प्लास्टिकआव नङा ओरैनो लांदां लांदांआवसो सानना दोनदो आं गाबोन सोगोन मनेश्वर बर' हेल' आब' गुड इभिनिं हेल' आगै वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थोर नैबे दावरावथार लाइक होनानै थां आगै मोनसे लाइक होनानै थां एसपि थाकुरिया मा खबर मोजां खबरा आंनि लाइभआव हाबफैनायनि थाखाय थेंक इउ नै फैलावा नै फैलाय हाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो मनेश्वर आगै एसपि थाकुरिया ओमफ्राय फैलावा नै मा ओंख्रि जाखो खिथाहरलायदो दे ओरैलाबा आं नागिरनि दासो होबायानो औ दासो टाइम मोन्दों दैसायानो दासो उन्दुदों निउ खालामनो र' आङो रेन्ज मारिना होनिदो रेन्ज मारिनि आङो अबावमोनथाय बावलायलाङोहाय आंहा नै सोर सोरजों मामा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय नाय फैलाव ट्रेड लाइसेन्ससो बेलाय ट्रेड लाइसेन्स सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायदो निउ आं दालि जहल आरो कफि लाब्रासो नै मिरामिस दोनै ना सुनिबार जोंहाबो मिरामिस जायो नैबे बर' नामाथाय सोर माथो बेटारियानो गैया आंनालाय ओरैनो लाइभ फैबाय आङो 20%ल'नो थै खम जारलालै खाम जाबायना जाबाय मिरामिससो दिनैहाय आंना बेटारि गैया भाग' चार्जारजोंसो थांसै आङो गेट आउट चार्जारजों चार्जआनो गैया आंना फाग्लासो मबाइलफ्रा मानो चार्ज थाया आंनालाय फैलाव चार्जआनो गैया आंना मबाइला गाजाखा फैलाव नों नोमायखौ नुवाखैना नोमायखौहाय नुदोंना नुवाखै नै मालाय मेट्रिकनि रिजाल्ट नायनो नागिरदों नै नोमाया उन्दैयाव माबायदिमोन जयन्त ब्रह्म रल नं नै हिनजाव बेखौ B11 485 ओमफ्राय नैबेलाय 2095 नै आं नुवाखै आमाइखौ नै नायनो फैलाव नै र' नासाय फैलाव नायनो नोंखौ ओरनावलाय मबाइलाव नै मबाइलाव एसे दाहरग्रो नुबाय फैलाव नोमायखौ सरनो क्या बोल रहा है एसपी ठाकुरिया मैं समझ में नहीं आ रहा है हिंदी भी मेरा टूटा फूटा है अच्छी तरह से नहीं आती है आप बोल रहे है कि नहीं न्यू फ्रेंड फैलाव दैमारियानै बे एसपी ठाकुरियाजों नोंहा फ्रेन्ड दंना गैया फ्रेन्ड जाबानो जाबाय फ्रेन्ड गैयाबा
ओमफ्राय स्पिटाकुरिया बर' हिखिनि सुर नुखांबायमोन होनदां मोगथाङाव औ खनसे थांनायलाय आं एसामिसनि एसामिस मैं तो एसामिस नहीं आता है थोड़ा सा भी नहीं आता है मैं तो बांग्ला बोलती हूँ बांग्ला भी लाब्रा है मेरा हिंदी की तरह आमाया जोंनाव फैखांबायमोन नामा बे खानाय बोनायाव आंखौ लायनायालाय नोंसिनाव थांनानैहाय साब्रै दङ आगैमोन सोर सोर दं कमेन्ट हर आरो लाइक हरनानै हो अननानै नैबे नोंबनोहाय एसे आप कहाँ से हो न मैं क'क्राझार डिस्ट्रिक्ट से हूँ क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोसाईगांव से हूँ और आप कहाँ से है बताओ मुझे नहीं हिंदी नहीं आता है टूटा पुटा है हिंदी आते भी थोड़ा थोड़ा टूटा पुटा है लाब्रा बोलते हैं मैं उदालगुरी से मैं तो कभी भी उदालगुरी नहीं गया है सुना है उदालगुरी है लेकिन कभी नहीं गया है मेरा हस्बैंड गया था उदालगुरी में पहले उदालगुरी में ही रहता था है ना कौन सी गांव में रहता था तुम वो सर गांव कौन सा था बैरागुरी में गया था मेरा हस्बैंड मैं तो नहीं गया और फैलावनाय खियाबाला होमबा नुबाय बाइकजों लांफैनायानो बाइकजों लायदोंना लायामोनथाय बियो आंखौ जोंहा गारि दंखायोना न'आव कार दङना बाइकजों लायाखै मोनगोन ना बे समाव बाइकआबो दंमोन ना नों आंखौ बाइकजों लायदोंमोन ना खानाय बोबा बिसरखनायाव बाइकजोंसो लायदोंमोननो बाइकबो दंमोन ना बे समाव ओमफ्राय बाइकआथ' दा फानबाय राजु आदा दिनैसो फैदों नोङो आंनि लाइभआवहाय आंथ' नोंनि लाइभआव थांबाय थायो लाइक दोननो थेंक इउ आं नोंखौ खिन्थु सामफ्रामबो रायो दै राजु आदा आंनि लाइभआव फैया बे होननानैहाय खिन्थु दिनै फैफ्लांबाय फार्स्ट टाइम स' थेंक इउ नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय स्पिटाकुरिया मालबि गैया ना मा होन माइबि गैया नाइस लाभलि बिउटिफुल सुपार नाइस इस दिनैसो फैदों नोङो आंनि लाइभआवहाय आसुरित मानसि बे गावनियावबा जि गोबाव थाङो आङो मानो रायनांगौ जाखोरा माथो फैया बेलाय आंनि लाइभआवलाय आं दामानि सामफ्रामबो लाइभ फैया दा मानोना नों होनदोंना बेबाराव लाइभ फैबाय था होननानैहाय ओमफ्राय आङो भिडिअबो होनो हायाखैना ओंखायनो लाइभ फैदों आरो दा मैयाबो फैदों दसे ओमफ्राय दाखालिबो फैदों सानथाम जाबाय आं एखेराहाय लाइभ फैनायाहाय हागौमानि एसे फैबाय थानो नाजागोन आंहा सम गैया आगै सना मानो दखान नोंहाबो लाइभ फैदोंमोन नामा आं दिनैथ' रावनिबो लाइभआव थांनो हायाखिसै मानोना आङो माबादोंमोन मन्दिराव थांदोंमोन नालाय फैलाव बे आदा राजुजोंहाय ना फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जादो आदा राजुआबो बिराद मोजां मानसि बेक हरफिनथारो बियो लाइभ होबाय थागै आदा फैबाय थासिगोन एबारनिफ्राय अननानै दसे नुजाफै गोसोआ मोजां मोनोना नोंसोर फैबा नोंसिना चेनेला गिदिर ना आंना थेफाफासो दाबो दसे नुजाफै नुफ्लांबायोबा नैबे गैजायै बिनानावनि चेनेलाव मा ओंख्रि जाखो आदा राजु लाइभ होबाय था आगै फैलाव आदा राजुखौ माबा खालामदो आनै साबेसे जाखो माया साबेसे जानो मा जिनिसा साबा दं कौन है मेरे लाइफ में लाइक करो स्पिटाकुरिया प्लीज बनरगांव में मेरा साली की घर बनरगांव में मेरा साली की घर है मैं गया था बनरगांव तो कोकराझार साइड में है हमारी दूर होता है कितना किलोमीटर होता है शायद 50 किलोमीटर आई थिंक 50 तो नहीं होगा 40 होगा शायद आलु दाउदै
बिलाहिसो आगै गोथाव दे जोंहाथ' दिनै सुनिबारसो जाया गथ'आ आनै जोंनिया मामा सानै जाबाय फैलाव सानै गथ'नि बिमा जाबाय नैबे नोमानिया बुरिबाय बुरि नुदोंना नुवाखै फैलाव आंखौ बुरिबायना सानै गथ'नि बिमा नुदोंना नुवाखै आं र' बिजि दंलै आगै सना दे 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 आदा सना दे दसे दसे फैबानो जायो स' आंनि भिडिअ मामियाव लाइभआव फैनायनि थाखाय नोंनिसिम थेंकिउ जासिहरबाय जा एसे नुजाफैदों नुजाफैनो हादों एसे बाबु ओमफ्राय नानि सोर हो आनैनो बा नानिया देरसिन नानिया 10 बोसोर जाबाय 10 बोसोर मास मोननै जाबाय थोद आं डिस्टार्ब आं मिथिया मालायलाय फैनायाव डिस्टार्ब दाजा ओमफ्राय बाबुआथ' नुखाबाय 4 मासल' जादों हाय उफानि नार्जारि हेल' फ्रेन्ड आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय उफानि फ्रेन्ड मा ओंख्रि जानानै उन्दुखो ओमफ्राय फैलाव मा होनदों बेनारगाव 23 किल'मिटारल' आनै बनरगावआ 23 किल'मिटारल' मोरै 23ल' जानांगौ जाम्बा दतमायानो माबा जाखायोबा 25 जाखायोगोन ना दतमायानो हा दतमाया खय किल'मिटार जायो 23ल' जायालै जाम्बा लाइक डान थेंक इउ उफानि फ्रेन्ड लाइक हरनायनि थाखाय उफानि फ्रेन्डआ अबेनिथाय खोन्थाहरदो अननानै आपकी चैनल कितने दिन हो गए बहुत दिन हो गए मेरा चैनल 1 ईयर्स पार हो गया है मैं पहले वीडियो नहीं देता था क्योंकि मेरा टाइम भी नहीं था और मैं बहुत शर्माती थी अभी मैं चैनल स्टार्ट किया है मतलब वीडियो देने का स्टार्ट शुरू कर रहा है अभी भी नानिखौ आं सिनाया आनै गन्थं बिजौआव सबाय बिमा दङ आंना फिसाजोआ लक्ष्मी होनो नामा गन्थं बिजौआव नै बिदियावनो सबाय बिमा गल नैबे आंनि फोथानि एसे फिसासिन जागोन बे फोथाजों एसे समान दालि ना बाथोन गोथाव दे ओमफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्ट सिलाफोथारनि धेमाजि सिलाफोथार उफानिया मामा फ्रेन्ड नोंहा सोर सोरजों फ्रेन्ड गैया फ्रेन्ड जादो आं नोंखौबो रेन्ज मारिनानै होनि फैलाव मा उफानिजों नै दांबाबो जायाहाय उफानिना बोरै जाखोथाय फैलाव जोंनिफ्राय गसाइगावआ 4 किल'मिटारल' आनै चन्द्रपाराया बनरगाव दा चन्द्रपाराजों दै नार्जारि हाय फ्रेन्ड मा ओंख्रि जाखोनो हेलौ दै नार्जारि फ्रेन्ड आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय जोंनिया ओंख्रिया दालि जहल आलु एवनायसोमोन आरो बिहावमोनाहाय मामा बिस्रा मिरामिस जायाना बिसिना लावजों नाजों जोंहा बोराय बुरि मिरामिस दिनैहाय सुनिबार नालाय आङो नोंसोरखौ रेन्ज मारिना होलाजोबसै दै गाजिदामोन माबा फ्रेन्ड जादो र' आङो उफानिखौ दांबाबो जाया नैहाय रोंलायलाङा बुरि मानसि दांबाबो जाया नै बोरै जाखो मा फाग्ला मबाइल जाखो बेलाय लाइक होदो मामा दै नार्जारि आगै नोंहालाय अबेनि जाखो सोरखौ आगैसो होनबा जोबसां नै दांबाबो जाया आंना मबाइला फाग्लासो मामा रेन्ज मारिना होनो नागिरदोंमोन आं फाग्लासो मबाइला फाग्ला जाखो ना आंसो रोङा जाखो मद वापस लीजिए ओके ओके रो मेरे को नहीं आता है टास्क करने से भी नहीं हो रहा है मैं क्या करूँ अभी नहीं हो रहा है क्या करूँ मैं कैसे करूँ हो गया था अभी हाँ रिमूव कर दिया मैंने और ये नहीं दै नार्जारि आगै नोंखौ माबा खालामना होबाय आं दंना गैलाथाय माबा खालामना होबाय ओमफ्राय उफानि आगैखौ नै माबा रेन्ज मारिना होबाय फैलाव साबसक्राइब खालामजोबदो बिसिनि भिडिअखौ 2 मिनिट 3 मिनिटबाबो नायनानै मोननै मोनथाम कमेन्ट हरनानै अलाव होनानै ला बिदिजोंसो साबसक्राइबाराबो बारायो फैलाव आनसाबस्क्राइब जाफिना जोंलाय माथो मानसिफोरखौ बानायो जाया
अभी बाल लगिल all day. Bye. Good night. Good night. स्पीता कुरिया बाय बाय. So thank you मेरे लाइव में आने के लिए. हिंदीबो रोङा नालाय बाल बुरि मानसि मा होनबावनो. सोर दं जाखो दालाय? दै नार्जारिया थांबायगोन. धन्यबाद. ही क्या काम करवा तेरे को? कौन है धन्यबाद. फरायनो रोंबावगौसोहाय आङो एसे एसामिसफोरखौ नै धन्यबाद होननाय जादों खोमा बियो. फैलाव थांगोन ना माखो नोंलाय? उफानिमोनखौहाय माबा खालामखोना खालामदिया? सोर दं कमेन्ट करो, लाइक करो मेरे को. खुगा रबायलायोहाय रायलायनाया फाग्लिसो जागोन सिरि थाखाया नालाय. माथो कमेन्टबो हराबा सोर नायखोमानानै दङ सिरिलाय आंखौलाय. 3 गोजोननो दङ. कमेन्ट हरद'. सनाफोर लोखिफोर नोंसोर कमेन्ट हराबा बोरै जालायखो? थाङाखैयानो दङ. ए दङ. मामाया सनजया दिनै फैया नामा आंनि लाइभआवहाय? सनजयाहाय मा फेसबुकआवबो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनो होन्दोंमोन ना बे आनै सनजया. आनैया जाहैबाय आं लेंनाय बे होनबा आनै. दहाय आङो माबायाव थांदोंमोन बामोनखुरायाव फैलाव. गावहा बियानैखौनो नायसनानो. हाबाब आनै नोंखौ मैयासो सिनायदों आङो. नोंहाबो चेनेल दं होननानै. आंनाथ' चेनेला गोबावखासै. मानोना आं सालायासोमोन. ओमफ्राय आङो नै बारा गोबाव जायाखै चेनेलखौ सालायनाया. दिसथाबहाय बेबो नोमायाबो सासे जा दिसथाब मानसिया. माबा नायबाय थायो. बेटारि गैया सनजय बसुमतारी ब्लग नानै. ए कारेन्ट गैया नामा बिसनालाय? जोंनाव मालाबा फैलाव खाथिखा. मेट्रिकआ मारै जादों नोंना? फरिखा जाबायना? दिनैनिफ्राय नङा दालाय? दिनैनिफ्राय मेट्रिक फरिखा ना? मेट्रिक फरिखाया फैलाव माबायदि हादों नोङो मेट्रिक फरिखाया? ओमफ्राय सनजयालाय बेसेबांथो फरायोमोन? आंहा सोंहरनो बावदों दाखालि सनजयखौहाय. कौन है 3 लोग है कमेंट नहीं कर रहे. चुपके से देख रहे मेरे को. जल्दी कमेंट करो. कौन है और लाइक नहीं किया है तो लाइक करो. ओनली फैलाव कमेंट कर रहा है. 2 लोग कौन है चुपके से देख रहे हैं. कमेंट करो जल्दी. मुझे क्या पता है तुम्हारी ड्राइविंग लाइसेंस किधर रखा है? तुम्हारे बैग में ही होगा ना. कहाँ पे रखा है? एक्स्ट्रा क्यों रखते हो? बैग में रखो ना. सोरां एसटी आब'नि लाइभआव नायना बेटारि जोबदों बे. ए सनजय 12था आनै. मामा 12 माने ओइचएस एग्जाम होदों नामा सनजयालाय? जोंनि न'खौहाय खोन्थाहरनि आं फैलाव हो. जोंनि न'आ जाहैबाय पार्टी अफिस दङना? पार्टी अफिसनि सिगांनि लामाया बिजों हाबनांगौ. बिजों रोङाबा बै थिनालिजों थांनानै गेस गुदाम खाथियाव फैनानै गेस गुदामजों ओरै फैथारनानै रामकृष्ण मन्दिर खाथियाव फैबानो मोनफैयो. बेयाव थादो हेलाव होनदों आंखौ. 55 मार्कसल' होदों आनै. आनैहाय बोरै जाबावनांगौ? दिनै गैयामोन आनै मैयासोमोन. मैया मामोन? इंलिस नामा? नखल फकल नायनो मोनदोंना मोनाखैब्रा? बावरागुरियाव होदों दा नोङो? नखल नायनो मोनदोंना मोनाखै? हेलो कौन है मैसेज करो प्लीज. और लाइक नहीं किया है तो लाइक करो. सपोर्ट करो मेरे को. MP 45 SK झूठ. क्या मैं झूठ बोल रहा है? बताओ क्या झूठ बोल रहा है मैं? बताओ तो सही.
ओइ बे नालाय MA होननाय गोजौनिया अबे खनसा MA गोलावा MA3JMT र 3J MA सारी में खुश और लिख रहा था ओ T सो मेरे लाइव पे आने के लिए थैंक यू MP45SK अगर मेरे साथ सपोर्ट नहीं है तो सपोर्ट करो प्लीज और लाइक करके देना और कहाँ से है आप बोलो MA3J MT 31 SM SM G5 23 404 don't disturb फै थाङो अकेनो आयै निजोम सना दिनैसो फैथारबाय नों आंनि लाइभआव मावजि हेल' मुनु सुनु नुनु बेबि लाइभआवसो आसोला बाब आंनि लाइभआव दिनैसो फैदों ना ओके मैं MP से हूँ MP मतलब MP से हूँ नाम भी MP जगह भी MP मतलब MP का मतलब बताओ M मानी मध्य प्रदेश है ना और नाम MP मतलब मोनुफल यह क्या है निजम मा ओंख्रि जाया आगै निजम खावला निजम मावजि निजम मेंख्ल हानो प्रदेश मदि नै नंगौ मैया निजम नंगौ मैया मबाइल नायगासिनो दं मबाइलाव मास्टार मोनबाय नंगौ मैया MP का मतलब होता है रेशन कार्ड प्रदेश मोदी क्या प्रदेश मोदी मुझे समझ में नहीं आ रहा है रो नंखौ गथ'नो किसको गथ' बोल रहा है ऐ निजम तुम गथ' है ना मैं गथ' मध्य प्रदेश हाँ MP मतलब मामा मा होनो मा नामलाय र' फैलावानै निजोमजोंहाय सापर्ट दंना गैया निजोम आगैजोंहाय बेबो बिराद मोजां मानसिया बिराद गाजा डायलग होयो नों उन्दुदो गोबानानै लाबो दैसाखौहाय हेल' प्रदीप आगै सना आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम नै दांबाबो जाया माबा खालामना होनो नागिरदोंमोन आङो मा होनोमोनलाय रेन्ज मारिनानै होनो नागिरदोंमोन आं MP45SK आपको मैंने रेंज दिया है जिसकी साथ फ्रेंड नहीं है नया फ्रेंड बनाओ और कमेंट करके रखो उन लोग भी आपको बैक सपोर्ट करेगा और प्रदीप नार्जारी आगै मा ओंख्रि जानानै फैखो नोंखौबो रेन्ज मारिना होनोसै ना मारिनाङा निजोम मा होनखो मा आप जाबाय दा आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ मतलब क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव से हूँ गैया निजोमजों गैया नै निजोमखौ आं रेन्ज मारिना होनि र' रोंबाय दे आंबो निजोम दाना मिथिबाय जाखांबायना आब' सनानो जाखांबाय जाखांनानै दैसा उन्दुनायखाय दसे लाइफैदों MP45 जिस लोगों से आपने फ्रेंड नहीं किया है फ्रेंड करो ओके और आप लोग भी सुनो निजम प्रदीप और फैलाव MP को सपोर्ट करो आयै आगै निलेक्स लाइक होबाय आब'नो थेंक इउ सना लोखि आगै लाइक होनायनि थाखाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय आगै निलेक्स आगै MP45 जोंहाय लोगो गैयाबा लोगो जाना होदो और MP आप भी सुनो नीलेक्स दैमारी जो है ना बहुत अच्छा लोग है उनके साथ भी फ्रेंड नहीं है तो फ्रेंड बनाओ फैलाव नीलेक्स मा खालामदोंनो नीलेक्स आगै फैलावा सोंदों नोंखौ ओमफ्राय दुगि मालाय मन्जुलियानो आयौ होनलायनाय हरलायथारदों हनै बेखौ बोरै खालामो इम'जिया खालामो नामा
मा ओंख्रि जायामोन आब'? ओंख्रिया जाहैबाय जोंनिया दिनै मिरामिससो नालाय आगै दालि जहल ओमफ्राय मामालाय आलु एवनाय टमेट' बाथोन नोंसिनाथ' बिलाहिसोनो हरैना बिलाहि मानि मावजिसो जोंना ओरैहाय बिलाहि मानि मावजि MP45 खामनो मामा हेलौ MP45 आपको बुला रहे हैं नीलेक्स दैमारी फैलाव दं ओरैनो उन्दुना दंनो सभी यूट्यूब फैमिली को तहे दिल से राम राम हरे हरे महादेव हर हर महादेव आंखौ लासै रायलायनि रायबायलै निजोम नोंगौ मैया सिना र' दैसा सिखारनो नागिरदों दाबाजा र' मानो फोजाखो मानसिखौलाय आयै लासै रायलायनि फोजाना होबावबायलै दान आब' 5 मिनिट र' दे आं फैफिनगोन दे औ आयु माबायदि नों मबाइलखौ जि होखारगौ नामा आयु रायनाया नायलाय नायसै रायनाया मबाइल सुंखाथारबाय हनै र' बे लाइटआ पस्ट खालामजायो नामा निजोमना फैयाबा डकुमेन्टस गैया गोथावथ' आब'नो जल्दि हाथाइखौ देखाय दे निलेक्स दिनै भलिबल गेलेयाखै नामानो होनदो दे आबा सिसि होनदो दे सिसि दैसाया हनै हासुनो हनै थांजोब्बाय मानसिफ्रा थांजोब्बाय फैलाव निलेश बाहाय राम रामनो MP45 होनहरदों निलेश नोंखौहाय खुलुमहरदों थाथ' गथ' आं एसे बिजि दे थेंक इउ दसे फैनायनि थाखाय आयु दैसा बाबुआ अन्थाव बाथावनो निजोमा होनदों औलै सिखारबाय नै आंनि दावरावजोंनो आंबो जा खरा रायलायफ्लाङोना नोंसोरजों इन्टारेस्ट जानानैहाय निलेक्स दैमारि फैलाव मा नायखो आबा नै ओरैसो मबाइलाव नायनांगौ दुनांगौ ना आबा आंहा लाइट फैनांगौ नों बिदि सिखारनानै जायो सोरबा नै दैसाया नै ओइ आंनो हरदो दैसाखौनो हाबाब दैसाखौ हरनो हायो बिदि सोरबा हरनो हाया ने आबा जों हरनो हाया दैसाखौ दे सिसि होनसै आबा दे सिसि होनदो दे दा बिसिना हासुगोन नोङो सिसि होनदो दे दैसाया निलेक्स अन्थाव बे हिन्जावखौ लाखो ना माखो गोलोमबायसोलां जा गरम मोनबाय आङो लाखो बल जोयोमोन बियोनो निलेक्स मा सोंहरदोंथाय बा मन्जु हिन्जावआ खाजल फोनलायदों अबाहाय दैसानाव आपका बेबी बहुत क्यूट है थैंक यू MP फैलाव लायाखैनो फैलाव ओमफ्राय सेबा मोनजों सोर सेबाब्रा सेबा मोनजों आंना लाइभ फैबाथाय माबायानो बेटारियानो थायाहाय सैमासो मबाइला MP45 SK comment check and back please नो MP45 फ्रेंड आपको नीलेक्स दैमारी ने सपोर्ट किया है और बैग देने के लिए बोला है आपको बैग दे देना
फिसा गोनांबाथाय मा जायो बुरि मानसिबाथाय ना फैलाव आनै बुरि मानसिबाथाय मा जायो दिगदार फिसाजों फिसौजों हाँ नीलेश नीलेश एमपी ने बोला हाँ आपको सब बैक करेगा ये अभी दे बाबू आया बाबुआ थांदों ना गुरनो आफाया थांदों मैगं लायनो जि गाना आइया थांदों ना गुरनो होनदो आफाया थांदों मैगं लायनो ना माथो फैलाव अन्थावा दानो लाखाया आं मिथिखायो बिसोरो जुमदुवारावसो फरायोमोन नामानो सोरनाव सोंहरखोथाय निलेक्सनाव सोंहरबाय नामा फिसाजोआ साफे आब' नोंना सासेल'हाय मा निलेशा जियाबुरिनिसोमोन बावदों आंहा बेखौनो बिलाहि होनो दहायहाय आनै आपका बाबू बहुत क्यूट है थैंक यू एमपी देखो फैन रहा है देखो फैलावनो ये भी बहुत चालाक है रे इधर सो जा खेलो दावरावजोंनो सिखारबाय गथ'आ माहानि नों आब' नै माहानि सोंगारलायबाय आंखौ ना नों नङामोनलाय आङो गसाइगावनि गसाइगावनि आङो गसाइगावनि सिथा बाबु उन्दुजोबबाय सिथा निलेशा आंनि मुं लाबा बिसोरो मुगैसैलै निलेक्स आंनि मुं लाबा बिसोरो मुगैसैलै सोर माबा मोना दहाय नों सोंनाया बावदों आं मैया सोंखांबायमोन आइखुनजो दासो गोसोआव फैदों जावैसोआ आंखौहाय फैलाव ह मा फैलाव ह होननाय जागोनलै मा होननाय जागोन मा फैलाव ह बेलाय सभी यूट्यूब फैमिली को मेरा चरण पढ़ाई करके लिख देना मैं सभी को सब्सक्राइब कर सभी यूट्यूबर फैमिली को मेरा चरण पढ़ाई करके लिख देना मैं सभी को सब्सक्राइब कर सभी यूट्यूबर फैमिली को मेरे हाई करके कमेंट कर देना बोल रहा है कि MP 45 की सभी यूट्यूबर फैमिली को मेरे हाई करके कमेंट कर देना आपको सब्सक्राइब कर दूंगा हो मतलब उसकी चैनल वीडियो में देख के हाई कमेंट करना है ये MP 45 फिर से बैक सपोर्ट करेगा आप लोगों को जो भी हाई करके सपोर्ट करके हाई लिखेगा कमेंट में उन लोगों को लेकिन सपोर्ट करना जरूर ऐसे ही हाई मत लिखना वीडियो देख के है ना MP तुम्हारा नाम क्या है MP सर तुम कहाँ से हो MP सर ये डायलॉग आता है ना आपको अन्थावा आगैनि नाम्बारखौनो लायो आगोलनि नाम्बारखौनो लायो नामा लास्ट सत्रखौ लाया कौन है मैसेज करो
तुम्हारा पिताजी का नाम है MP सर। MP क्या कर रहा है तुम? रावबो कमेन्ट हराखिसैलाय मा जालायखो? मेरा नाम खालू दामोर है और मैं मध्य प्रदेश से हूँ। तो फिर मेरे चैनल को कैसे देखा आपने? सपोर्ट है कि नहीं मेरे साथ? मेरे आपके साथ सपोर्ट है कि नहीं देख रही हूँ मैं। अभी चेक करता हूँ। ये मेरा मोबाइल बिना कैसे? अगर मैं आपके साथ सपोर्ट नहीं है तो बाद में मैं सपोर्ट करूँगा आपको, बुरा मत मानना। अभी नहीं हो रहा है मेरा, टास्क करने से भी नहीं हो रहा है, बाद में देखिएगा। और दूसरा भी मोबाइल नहीं है ना मेरे पास, इसलिए चेक नहीं कर पा रहा हूँ। तो फैलाव ने क्या कहा? कासियाबारिनि सेबा मोनजोंबो बल जोयोमोन अन्थाव मोना। ए लाफा खुंखर, माया लाफा खुंखर जालायखो नोंहालाय? फैलाव सिनायजोबो आंनो, जोबखायो आंनो। सिनायाबा माथो बाल, गामि खाथि खाथिनिखौलाय ने? मा जागलायखो बे चार्जारालाय? फाबिजालाय ख्लं ख्लांलाय। हेलो MP, आपको बहुत पहले से मैंने सब्सक्राइब कर रखा है, सपोर्ट भी करता हूँ। शायद में भी आपको शायद में भी आपके चैनल को सपोर्ट किया है। मैं ही पता नहीं चला, करो देखती हूँ मैं। हाँ और 1 मिनट। सब MP 45 के मैं सपोर्ट नहीं था आपके साथ, अभी सपोर्ट किया है। वीडियो को बाद में देखूंगा मैं। बङाइगाव मिनिं बिपुल मोना बो हिन्जाव लाबाय लायबावबायनो निलेक्स होनदों। सॉरी MP जी, मैंने आपको सब्सक्राइब नहीं किया था, आज पहली बार देखा है मैंने आपकी चैनल को। फैलाव जि होनदों। सरि मादै मिस्टेक थांफ्लांबाय कमेन्टआ। जि लिरनाया जेबो नङा दे, नोंसोर साथामल'सै। होख्लाय दे, रायलायगासिनो रायलाय। आइखुनजो होननायालाय मा मादै जालायखो दसेनोलाय नोंहा? नेलिक्स नामा? ना आंनि फरायनायानो जायाखै? निलेक्स नङा ना नंगौथाय? उन्दुनोसो ओंखारबाय। आनै आं बङाइगाव बुङाखै, बनगाव। ए बनगावसो होनदों। जास आंनाबो खर'आ जालालै, हें मारिबाय। फिसा सानै खांबाय नालाय नोमानैया, खर'आ हें मारिबाय आंना। रावबो फैखाया आंनि माबायाव लाइभआवहाय। राजु दा फैबाय दसेनो थांबाय, निजोम फैबाय दसेनो थांबाय। नोंसोर साथामल'सै। ओके MP ने बोला ओके, इट्स ओके है ना? गासैखौबो बिदिनो होनखायो आं, नंगौ। ओके कोई बात नहीं, थैंक यू, बुरा मत मानना। थैंक यू। और MP खाना खाया? क्या सब्जी खा के आया है? सिरि थाबाय आं, नोंसोरबो कमेन्ट हराखिसै नालाय। भिडिअखौनो खेबनोनो बाबाय आं, आलसि जाबाय। आयदै खोमा खोमि मानग्लुंजोब्बाय आंहा।
Ada MP खाना खाया है कि नहीं बोलो। ये आपकी साथ कौन है? आपकी बीबी। MP प्लीज सपोर्ट कर दो भैया। बोला था ना तुमको सपोर्ट किया है, बहुत पहले ही बोला था ना तुमको सपोर्ट किया है नीलेक्स MP ने। ओके खालामदो दे खालामलालाय। अभी तो खाना नहीं खाया है, मैं अभी गाड़ी लेकर आया हूँ। एम्बुलेंस, ओ तो फिर आप एम्बुलेंस चलाते हैं। फैलावा मा होनदों बाथाबारि खाथियाव बाइकजों एक्सिडेन्ट जानायखौ आं गोसोआव दंबावोसो। सराइबिलाव दुर्गा फुजा जाना फैनायमोननो। एजि गेमिं 95 हाय आब' हेल' आगै, आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नुजाफैनायनि थाखाय नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय आगै। नीलेक्स ए होनदों MP नीलेक्स कोई सपोर्ट नीलेक्स ओके भाई सपोर्ट करूँगा ना। सपोर्ट करो, एजी गेमिंग भी आया है, इसको भी सपोर्ट करो। MP मैं उसको भी रेंज मार के देगा। नहीं हो रहा है रे मेरा मोबाइल भी ना, कम दाम का मोबाइल है, क्या होगा। एजी गेमिं सोर सोरजों नोंहा लोगो गैया लोगो जालायदो। मामा फैलावानै एजी गेमिंजों लोगो दंना गैया? ओमफ्राय आबौ दने मोननाव मानो फैयामोन आनै? दहय बे आङो खख्लिंबारियाव थांदोंमोन नालाय गेवलाङावहाय, ओमफ्राय ओरै हाबबोदोंमोन आं, आबौआनो गैयामोन, आश्रमावसो थांदोंमोन। हाँ मैं एम्बुलेंस चलाता हूँ। ठीक है, बहुत अच्छा काम है, लोगों का सेवा करना है ना MP। तो रात में भी आपको क्या बोलते हैं उसको, बुलाने से ही जाना पड़ेगा। सुप्रियानि न' हाबग्राया थाइजौ बिफां दंना खान्थालसो मोनथाय? हाब नोंनो मानो नांगौ जाखो थाइजौ ना खान्थाल? गन्थं गनला मानलाजोब्बाय खानजिथि गन्थंफ्रानो। लाइक करो एजी गेम लाइक खालाम आगै सना। थांफिनबायसो होनदां आगैया। एजी गेमिं नोंखौहाय बुंहरदों हार हार महादेब होनहरदों MPआ। फैलाव ए होनदों बाथाबारिनि सुप्रिया ना रंगिनाया आश्रमाव हाबफैनो नागिरदोंमोन आनै हस्टेलाव। मिथिलायलाहां। फैलाव नों माबासो सोंबाय थादों, बे इजि गेमिंजों फ्रेन्ड दंना गैया नोंहालाय? नीलेक्सआलाय फ्रेन्ड दं? नीलेक्सआथ' थाखागोन, फुराना मानसिना, फैलावासो गोदान। MP 45 खौबो सापर्ट खालामदो एजि, बेबो नोंखौ बेक खालामफिनगोन। कौन है मेरे लाइफ में प्लीज सपोर्ट करो, मतलब लाइक करो और कमेंट करो। फै लोङै जानोसै, फै लोंनाय जानोसै। बुजियाखिसै आं, बुजियासै आङो। फै
लोङै जानोसै मा होननाय जाखो लोगो जानोसै ना मा होननाय जादों फै लोगो जानोसै होनदों नामा नोंलाय एजि बुजियाखिसै दे नोंबौआ फराय रोङा आवलुरिसो MP45 आंनाव गाबज्रियाखैनो आनै गाबज्रियाखै आनै गाबज्रिलायनाङाथ' नों थांनानै लिंक बे ग्रिन होखादोंना आङो मानोथो रेन्ज मारिदों बे रेन्जआव थांनानै साबसक्राइब खालामनाहाय बिबो आथिं सोमावबाय थायो ओके दोस्तों मैं खाना खाने वाला हूँ आपको खाना है तो आ जाओ दोस्तों क्या जवाब बुला रही है हम लोगों को मोबाइल में व्हाट्सएप में भेज दो हम लोग भी थोड़ा थोड़ा खाएंगे ना आनै मालाबा जोंनाव फै दे थांगोन दे बेरायहैगोन मालाबा आङो थुलुंगा मोनाव थांबा हाबबोगोन दे आनै सोरनाव बेसेबां आइडि खोन्था हरदो दे गाइसमोन सोर नीलेक्स ने बोला है किसकी पास में कितना कितना आईडी है बताओ नीलेक्स के पास में बहुत सारा आईडी है जो भी नीलेक्स को सपोर्ट करेगा उसके बाद बहुत आईडी है ना ये भी बैक करेगा शायद लोगो होनदों नों दहाय लोगो लिरनाया जायाखैना ओंखायनो बुजियाखै लोङैसो जादों आंनिबा नोंनिबासो मा जादों एजि काउलबो खालामदो फ्रेन्ड अनोब्लानो एजि मामाया नीलेक्सआ नोंखौ होनदों सापर्ट खालामदो फ्रेन्ड अनोब्ला होनदों नोंलाय नों खालामहरनो हाया आरो नीलेक्स मामा भिडिअ नायनानै सापर्ट खालामनानै फैथां हाया नैनो नोंहा दासो मानो हाय होनखो नै फैलाव एजिखौहाय नै नों रोंना रोङा बे ग्रिनाव सेर होनबानो ओमफ्राय गटु चेनेलाव थांदो भिडिअ एसे नायदो 2 मिनिट 3 मिनिटनि ओमफ्राय साबसक्राइब खालामदो फैदो मिथिबायना ओमफ्राय कमेन्ट लिरना हरनांगौ आरो आं नोंनि गोदान लोगो लिरनानै हर कमेन्ट लिरना हर कमेन्ट लिरना हरबासो नोंखौ दा सापर्ट खालामफिनगोन ना नङाबा बोरै नुलायखो बोरै मिन्थिलायखो नोंखौ साबसक्राइब खालामदों होननानै साबसक्राइब खालामनानै सिरि सिरि फैनो नाङा कमेन्ट लिरथारनांगौ आरो भिडिअ नायबाबो जाय जायनि भिडिअखौ नायो नों फैलाव बेनिखौहाय नोङो कमेन्ट हरथारनांगौ नङाबा नोंखौ भिडिअ नायदोंना मिथिया आं गेमिंखौ खालामबाय आंनिखौबो खालामदो गेमिंआ थांखो ना माखो सानैल'सैथ' फैलावजों नोंजोंल'सैगोन रोंखायो आनै आंखौ गाबज्रियाखैनो आनै गाबज्रिलायनाङाहाय जाम्बालाय थांनानै साबसक्राइब खालामनानै माबानांगौ गाबज्रिलायनाङा एजि गेमिं थांखो ना माखो आगैया अबेनिमोनथाय एजि नों आगै अबेनि खोन्थाहरलाय जोंहा नीलेक्सनिखौ साबसक्राइब खालामबाय आंनो नीलेक्स आगै नोंनिखौहाय आदैसो होनांसिगोन आंखौ मादैसो होनदों नालाय नों दहाय नङाबा आफा होनसां आफा दे बिमादै बलेथे बिमाना मा उन्दै होननाय जादों बिमादै बिमा उन्दै मादै ना नीलेक्स आदै नोंखौ मा होनदों हनै नीलेक्सनिखौ साबसक्राइब खालामबाय आं होनदों एजि गेमिंआ स' नोंबो खालामदो दाबावदै नीलेक्स नङाबा लावथि मोनगोन आंजोंहाय थाब थाब खालामहर भिडिअ नायनानै बड'लेण्ड आइजोआ लाइभ होदोंमोननो माला आंथ' दिनै मन्दिराव थांबाय ओरै बामोनखुरायाव हाबबोबाय ओरै मोनाफैलायलायबाय ओंखाम आयै हनै खांग्रां होबाय बेना आंनि मबाइलखौ फाग्लालै मानसिया ओमफ्राय कल हरना हमाखै ओमफ्राय लाइभखौ दोनफिनबावबाय बड'लेण्ड आइजोजों नाम्बार लालायबावबायसो नोंहा माला माला मादैनो एजि गेमिं नोंना मोनफे आइडि दं खोन्थाहरदो देनो
मामा एजि नोंनि आइडिया खयथा दंनो खिथानो थिनदों हनै थै सोमावबाय थायो आथिं असान्थि खालामो बियो र' आथिं सोमावबाय थायो नोमथैया माबा नोमाया फैलाव नायलाय गुलुब गुलुबनो मानि आइडि माने जेनेबा नों दा एजि गेमिं आइडि मोनसे ना आरो एक्सट्रा आइडि थाबावो बे जिमाइलखौ होनदों जिमाइल खुलिनायखौ जिमाइला इमाइल मिथिया जायखिया 95 आं अदालगुरियाव थांखांनाय हिसाबै फ्रेन्ड साबस्क्राइब कमेन्ट हरदोब्रानो नै एजि मा होनदों नोंखौ फैलावा एजि गेमिं 95 आं अदालगुरियाव थांखांनाय हिसाबै फ्रेन्ड साबस्क्राइब कमेन्ट हरदोब्रानो नोंलाय हरनो हाया जाहैबाय फैलाव नोंनाबो मोनफे आइडिया खोन्थाहरलायनो फैलावनाव मोनसेल' होनदां आइडियानो एजि गेमिंआ मोनसेल'नो बेल'खानो बेना मेन आइडिल'खानो बेना माबा गैया मेन आइडिल'खानो आंना आइडिया माबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैसो दं आंनाबो नै गोदान आगै फैदों आगै नङा दै बियो आगैसो मानोना बाजैसो होनदों नालाय टेक्न' बर' हेल' आगै टेक्न' बर' आंनि लाइभआव जयेन जाफैनो थाखाय नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय मा ओंख्रि जानानै उन्दुखो आगै खोन्थाहरदो खबरा मोजाङाव दङ बर्थमान मोजां आरो गाज्रिनि गेजेराव मोजांबो गैजोबा गाज्रिबो गैजोबा आरोखि आंनो हर दे मादै आंबो हरगोन नोंनो हरखाबाय मैया हराखै मोनसे हरगोन दे गाबोन दाहाय हरगोन आं मोनसे मोनथाम ना मोनब्रै माजों हराखै हरगोन आं आंना 20टा आइडि दं मादै नों 20टा आइडिजोंहाय जेने आंनि भिडिअखौ नायबाय थागोन जाहैबाय नों जे भिडिअजों नायबाय थागोन बेसो माबा थागोन दा मा होनोमोनलाय सापर्ट जाबाय थागोन ना ओमफ्राय नों ओरैनोल' खालामनानै जायाना मामा आगैमोन टेक्न' बर'जोंहाय सोर फ्रेन्ड गैया फ्रेन्ड जालायलायदो फैलाव टेक्न' बर'नि ग्रिन माबायाव बे माबायाव सेरनानै गटु चेनेलाव थांनानैहाय साबस्क्राइब भिडिअ नायनानै साबस्क्राइब खालामनानै फै कमेन्ट खालामनानै फै आयु खोनासंबावबायनो रायबावबाय गाबोनसो हरगोन आं मादै दे गाबोन हर दे आंना इमेला 6टा दं होमबालाय आंनो 6टाखौबो हर दे मामा फैलाव आंना दिनै मिक्सो मैगङा लाब्रा थारमाने ना नायबाय थाखायो आं मादै मोनब्रै मबाइलखा बा मालाय गेमस्रिनि माबा मा होनोमोनलाय बिदिखौ नोंबो लाइभ फैनो फैलाव आंनोबो हर दे आंबो हरगोन फैलाव निलेक्स आगैनोबो हरनोनो 6टा आइडिजोंहाय माने कमेन्ट लिरना हरदै होमबासो मिन्थिगोन कमेन्ट लिरनानै हराबा मिन्थिया इउटुबारजों इउटुबार साबस्क्राइब माबाजों बर'जों बर' सापर्ट होलाय मेथाइ खनलाय मादै मेथाइ रोङां टेप बोराय गारांजोंहाय रिल जानाय केसेटसो आंना आवाजानो आरे बेटारि चार्ज जाबाय एसे खारनोसै बायहेरायाव टेक्न' आं ओंखारबाय दै थां दे थां फेन माबाग्रोसै र' आं ओंखारथ'बाय दे बाजै नों डिउटि दं बाजै बाय आगै आंनि लाइभआव फैनाय दसेबाबो फैनायनि थाखाय थेंक इउ
आनै आंनिखौ 500 कमप्लिट जाबा आं गिफ्टखौ देखायगोन। आं मानि गिफ्ट दोनदों नामा नोंलाय? आं फुल सापर्टखा बाजै नोंसोरखौ। ए बयजोंबो सापर्ट दंखायो। टेक्न' बर' थाथ'बाव आदा होनदों नै माबाया निलेक्सआ माबा रायलायनो नोंजों टेक्न' बर'। जिएफ देखायनोसै नामानो एजिया सोंहरदों फैलाव नोंनावहाय। आं गिफ्टखौ खोन्थाबा आइमोननोसो खोन्थाथारगोन बे आनैयानो। आयु आंखौहाय बिमामोननो खोन्थाजानो गिबावबाय। दे सिक्रेट दोनदो दे सिक्रेट। इंग्लिस फैलाव दैमारि दे खोन्था देनो मिन्थिनो लुगैबाय हनै। औ निलेस जागोन दे होनदों फैलावआ। खिथा दे र' दे नोंसोर रायलायबाय थाथ'। आं दैसाखौहाय बै बिसिना मोनसेयाव बोखोनानै फैनो दे र'। फैलाव दैमारि दे खोन्था दे। औ निलेक्स फैलाव लोगो जादोनो नै नोंखौ फैलावा नै एजिया लोगो जानो लेंहरदों। ओमफ्राय फैलाव इजि गेमिं 500 कमप्लिट जाबासो खोन्थागोन। बुहुद सम दंबावो। बोरमा नोंखौ लोगो जानोसो लेंहरदों बियो मामिया इजियाहाय। नोंनाव गिफ्टखौ सोंहराखैथ'। ओमफ्राय निलेक्स ब्र' आंनिखौबो सापर्ट खालामना कमप्लिट खालामना दोन। आं डिउटियाव दं सम गैया उनाव लोगो मोनगोन। हामा मोननांला दे फंबायनो। हामा मोननांलानो निलेक्स हामा दामोनसै। बेसारा डिउटियावसो दंनो। अबेयाव दंहैयोबा गोजान गोजानाव दंबा थाब थाब फैदो। मानसि दानथारलाबायनायखौ नुदोंना नुवाखै नोंसोरलाय? गिलायलांबायसो आं जोंनि बर' फिसाफोरखौहाय। आंना दासो 20 साबसक्राइबार जादों। मानो 20ल' जायाखै? औ 20ल'खामोन नामा? दे गाबोन मोनथाम आइडिजों हरगोन आं फैलाव। गाबोन मानि दाहाय। फैलाव आंना 10K जाबासो मोजां मोननाय लागोन होनबासो आंनि जिएफखौ नुगोन। बा मालाय निलेक्सआ सोरबा हागोन निलेक्समोन बायदि 10K नो मालाय। टेक्न' बर' अके आं खालामनि र'नो। खालामसैनो नोंखौ टेक्न' बर'आव थांबायगोन। मामाया टेक्न' बर'आ थांबाय डिउटि दंनो। निलेक्स मोजां दे जाफुंहोनो नाजादो। औ जाफुंखानांगोन ना मावबाय जखन। फैदो न' आदामोन। न' माहाय न' थांनो? आङो ना 1K जाबा आंबो केक गोरलै लाबोनानै हाफैगोन ना नोंसोरजोंहाय मिथिबाय ना? लाइभ फैनानैसो हागोन केकखौहाय ज' थानानै मिथिबायना? लाइभआवसो हागोन आंना। टेक्न' बर' हरबाय आं चेक खालामना बेक सापर हरदोनो। टेक्न' थांबाय मामा कमेन्टल' हरनानै दोन। निलेक्स टेक्न' गैला नोंसोर साथामल'सै। फैलाव दं ओमफ्राय एजि दं ओमफ्राय नों दं नोंसोर साथामल'सै। ओमफ्राय फैलावनिखौ साबसक्राइब खालामना होबाय दै। कमेन्टबो होबाय बेक खालामफिनदो। मामा फैलाव इजिखौहाय दाहाय नों माबाबा आंनि लाइभनिफ्राय ओंखारबा माबानानै साबसक्राइब खालामना होफिनदो दे आनै। आंखौ लिंहरा नामा मादै? गसाइगाव फैबा हाबफै। मामा मा होनो
निलेक्स आरो फैलाव सोर सोर गारि भारा लाङो जोंना नोंगुमैया माने नोमाया नोमाय नोमथाया गारि भारा सालायो लांदे फैसा बुरजा बुरजा होना लांदे भारा लां नबिनजों लोगोना नबिनाबो सालायो नामाथाय माबाना बेसरखनाना फैलाव नोंसो लागोनाहाय लाइटफ्रानो मोजां नङाहाय न'फ्रानो नायलाय मोद्ला लास नुयो आंखौहाय आंहाबो रिं लाइट बायनोसै एमपि स्टुडिअ हाय बाजै सुनानो हाय आगै आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय मा ओंख्रि जानानै फैखो आगै आं नोंखौ माबा खालामना होनो नागिरदोंमोन नै मबाइलानो दांबायसै आं मिथिला आं एजि गेमिखौ आं खालामबायनो एजि नोंखौहाय फैलावा मा गारि मादैनो अगनार ना मा होननोबो रोंलायलाङा जाम्बि मानसि नै फैलाव माबाजों एमपि स्टुडिअजों फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जादो आं बेनिखौ रेन्ज मारिना होनि र' निलेक्स नोंहाबो माबा गैयाबा जादो थेंक इउ ब्र'नो थेंक इउ जासिहरबाय नै फैलाव नोंनो इजिया मा गारि मादैनो खोन्थाखांखाबायना अगनार सालायो फैसा बुरजा बुरजा होना लां अबाव लाङो जिएफफोरखौ जाय जाय बेरायहैयो आंनि बोरायखौ लां दे जिएफफोरखौ हैगोन ना नोंसोरो लाइक होआखैबा लाइक होदो मामा एमपि स्टुडिअ आगै एमपि स्टुडिअ एमबिनि आदा माबा एमबि हाय आदा होनदों नै नोंखौ हाय होनहरदों एमबि रावनिबो भिडिअ नायनो मोनथ'थारनो मोनाखै सनाफोर गाज्रि मोननाङानो बिदिनो बेस्थ' जायोहाय आगै मालाबा आंहाथ' फिसाजों फिसौजों नायबाबो कमेन्टखौनो हरनो मोना मबाइलखौनो टाइपखौनो खालामनो मोना माबा भिडिअखौ माबाखौ प्ले होनानै दोनसै ओमफ्राय ओरैनो नायबाय थानोसै बिदिसो आंनाथ' ओमफ्राय बिदियावनो नेटआ जोबलांजोबनोसै आंना ओमफ्राय जिएफ गैयालै बाजैनो बानायदो बाल दे अबेनि नोंहा एमबि स्टुडिअ आगैया आगैसो जायो बिबोनां बाजै होनबाय नालाय थोर लाइटफ्राबो मोजां नङा नालाय मोजांखौनो नुवा लाइक होबाय नै एमबि स्टुडिअ मिनिलायबावबायसो आरोना जिएफ गैया होननानै आं उन्दुनोसै आनै दे उन्दुदो आंबो दोनखानोसै बारा गोबाव थाखाला 10:30 जाबाय नै माला फाग्लासो नोंसोरजों रायलाय टाइमखौनो फात्ताखौ मोनबावाखिसै आङो गुड नाइट फैलाव बाय बाय फैलावा एमबिखौ माबा खालामदोंना खालामाखै साबस्क्राइब फैलाव गाबोनबो फै दे आंनि लाइभआवहाय मेरला मानसि मोनलांगोन बिदिनो नोंसिनाव थांगोन दे मालाबा इउटुबाव दासान्दि क्ल'ज थानो हायाखै सरकारनि गुन्दै नागिरै नंगौ आंबो साख्रि लाथारसिगौहाय एसे एनै फरायनायजोंनो गोरलै गोरलामबो खारनोबो हाला जेबो हाला आंथ' पुलिसावबो मोनला मा लानांगौ जाखोथाय एमपि आङो मा साख्रि लानांगौ जाखो दाबो हाथा हामा जानायावसो दं दे मोनथों आगै एमपिसो होनफ्लांबाय थायो एमबि स्टुडिअ मोनथों दे नोंनि साननाया जाफुंथों एजि लाथ' नाङा दारि मोनग्रोथोंनो हनैहाय दारि मोनग्रोथोंनो निलेक्स आंना मोजां मोननाय गैया मादै मोजां मोननाय दङब्ला आं भारा लांगौमोन आइखुनजोनो इस मासि गोदै होनखोलै निलेक्स नोङो मासि गोदै होनखो नोङो मोजां मोननाय गैबावा जाहैदों आनै फ्रि हरदो गारिखौ आं बेसरखनायाव लांनो आनै फ्रि हरदो गारिखौ आं
बेसर खनायाव लांनो अबे बेसर खनायाव लांनांगौ नोंलाय बेसर खनानि मानसिखायालाय बेसर खनानि मानसिखाया अबे बेसर खनायाव लांनांगौ आखाइ लोरिदोंलै आंना नै बेयावहाय नै सायो रिं लाइट बिहरथारनांसिगोनहाय आंहा जानाय नङा एमबि बाजै मोसाना खिन्थि दान्दिसे मेंग्लिनाय गोसोखौ गोजोन होदो आं रोङा आङो आं मोसानो रोङा उन्दैनिफ्रायनो मोसाफेराखै आं खालि रोंगौ जानो नोंगुमैजों नांलायनो बेल' रोंगौ आं नांलायनो माने एसे दावराव जानो मोनाबा माने एसे बोहिया होननो मोनाबा गोसोआ सान्थि मोना आरोखि ना बिदि होननानै रायनो मोनाबा नोंगुमैखौहाय एसे रायनो मोनथारबासो गोसोआ मोजां मोनो खिन्थु बिराद अनो आङो नोंगुमैखौहाय आं बेसर खनानिसो आरो आनै बेसर खना नङाबा माथो नोंसिनालाय माथो होनो बेसर बारि नामा मोदोम सोमावबानो जायो बाजै मोसानाया र' आं बैसागुआव नोंसिनो लाइभ मोसानानै देखायहरगोन आं जौ एसे लोङाबा हानाय नङा एमबिआव बिनि होनदोंमोनथाय खिथाहरलाय आगै आंबो सैमा फाग्ला बायदि खारबाबो सेलेक्ट जायासै आङो माबा 2021आवहाय आंबो माबा होदोंमोन बे माबा ओंखारदोंमोन ना एसएसबिनि माबा ओंखारदोंमोन ना बेखौ होदोंमोन आं मिथिबायना ओमफ्राय नामाबो सफैदोंमोनबो आंनाबो ओमफ्राय आङो क'क्राझार माबायावमोन आरो आंना खारहैनांगौआ क्लासबो लाबाय थादोंमोन जोङो नैबे माबायाव जादोंमोन ना निलेक्स फिस माथायावहाय बे समाव बिराद प्रेक्टिस खालामहैबाय थादोंमोन जोङो एसएसबियावहाय गैया खारहैनाय प्रेक्टिस खालामबाय ओमफ्राय जाम्बि नालाय माबा टाइमावहाय खारहैयाखिसै थांनाय जायाखिसै जाखा आंलाय गोजोनफुरिनिसो ना आनैनो गोजोनफुरिनिबो जाहैदों गाव गेवलांफुरिनिबो जाहैदों गाव निलेक्स फंबाय हाय ब्र'नो निलेक्स नोंखौ एमबिआ माबा हरदों नै रायदाव हरदों चिरांनि बाजै चिरांनि मा गामिखौ खिथा एमबि आदाहाय होनहरफिनबाय नै नोंखौ निलेक्सआ फैलाव एसे नाजाबाव होनदों औ फंबाय निलेक्स सानसे ओंखाम रानबाय फंबाय एमबि स्टुडिय'आ दिनै ओंखाम राननायनि फिथाइया गोदै जागोन एमबि सिन्था खालामनाङा जाफुंथों नोंनि साननाया 100 बार बोर होयो नोंखौ साख्रि मोनथों फैलाव नायसै मा जायो नाजाबावसैनो फैलाव मोजाङै हो फरिखाया नै मोजाङै हो सेकेन्ड डिभिजन लाखि एमबि आदा बिदिनो खालाम जाखायो हासुनोबो मोनखायामोनदां बुजियाखिसै हासुनोबो जागोन बे मोनखाया बायदिबोनो नोंखागौना चिरांनि बिजनि बाजै बिजनि मा गामि खिथा आं मिथिखायो बिजनिखौहाय निलेक्स औ होनदों बिजनि मा गामि बिजनि माबायाव थांखांबाय आं मा गामि मोनथाय बियो ओरै माबाजों मा गामि मोनथाय नामखौबो बावबावबाय आङो बे हौवानिखौ आनै आंथ' सिनायखालागोन आनैयाथ' आंखौ सिनायखालागोन नोंखौ सिनायखालाना एफा गोबाव जाबाय गोरलैयावनो फानबारि बिजनि फानबारियाव बिजोंलाय र'
फानबारि बिजनि फानबारियाव बिजोंलाय माबा जोंना बर' बाजारजों ओरै थांनांगौना फानबारिया बाजै होनदों आनै जों न'नि सोनाबना बिजनि मोनलांदों आनै न'नि सोनाब माबाया मा नाम होनो रन्जन बिनानावा बिजनि मा गामियावबा मोनलांदों बेबा आनै माइनाव बङाइगावआव आनै बङाइगाव आलदा बिजनिया आलदा येस बाजै बर' बाजार खाथि थांखांबाय दे आङो गोदोहाय आनै होनदों रन्जन बिनानावा आंजोंहाय आङो जेला मेट्रिक पास जानानै पिअ फेल जायो पिअ फेल जानानै आङो अपेनाव फरायदोंमोन ना होनबा आङो बेजों क्लासमेटमोनब्रा मा नाम मोनलाय बेना बावबायलै आं नामखौ जेबि ब्लक बड'लेण्ड हेलौ आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नोंनिसिम गोजोननाय जासिहरबाय मा ओंख्रि जानानै फैखो बाय गुड नाइट मादै गुड नाइट निलेक्स बाय बाय सुइट ड्रिम मोजां मोजां सिमां नु बिजनियावबो बङाइगावना बो आनैसो सानैबो नोंबो आनै मा बिजनियावबो बङाइगाव सानै बिजनियावबो बङाइगावआवबो सानै आलदा आलदा मोनलांदों आरो बाजै आदाया बहा देखायलाय बै रुम मोनसेयावसो आं खारबोदों नैबे रुम मोनसेयावहाय बै रुम मोनसेयावसो दङ बियो मबाइल नायगासिनो दं गाव उन्दुनायाव मबाइल नायनायाव आं रायलायनाया दावराव जायो जाहैदों डिस्टार्ब जायो ओंखायनो आं नैबे लाइट खमाव खारबोबाय आरोना नोंसोरो लाइटखौ मोजां नुनाय नङा मेनलालासो नुगोन लाइटआ मोनसेल'नो बाव मोनसेया गाज्रि जाबाय बैयो रिंलाइट बायनोसै र' आंबो जायासै आब' दिनै ओंखामखौनो जायाखिसै नामा जेबि ब्लक्स बड'लेण्ड र'हाय नोंखौबो रेन्ज मारिना होनि आं आयुलै दांबाबो जाया नै आं रोंलायलाङा बाय बाय निलेक्स गाबोन लोगो मोनफिनगोन आदै गाराया सादोंहाय आंना फैलाव निलेक्स जेबि बड'खौहाय माबा खालाम ओमफ्राय सोर दङमोनलाय एजि ओमफ्राय सोर दंबावोमोन सासेया एमबि सापर्ट खालाम आनैना न'आ मेरलानि न' खाथि मेरला नङालै जाम्बा मेनलासो मेरलानि न' खाथिखाय मेरला नङाथ' बे नामा मेनलासो मेनलानि खाथि जायाथ' जोंना आनैना न'आ मेरलानि खाथि मेरलानि न' खाथियावखाय मेरलाल' बुङो माथो आनैया माला मेरला होनलायखो आंलाय मेनला मेनलाना जाहैबाय इउक' बेंक खाथियाव जोंना जाहैबाय ओरैहाय गेस गुदाम खाथियावसो मामा लाइखद मामा नोंनाव नागिरनांगौमोनलै बाजै नोंनाव नागिरनांगौमोन बिनो माबा मा जिब गैलै मानसि जाखो नोंसिनि बिजिनियावनो खथ' साफा साफा दङ उन्दुनो ओंखारबाय नामा आब' उन्दुनो ओंखारबायथ' आरो एसे नै फैलाव जिएब नांगौ माबा सिख्लाफोर दङबा खोन्थाहर हनै इमबिनो नांगौ नै इमबिनो साफा दङबा इमबिनो आनै फनसनाबो इउक' बेंक खाथि मेनलानि खाथिखौ नुवाखै नों मानि फनसना उन्दुनो ओंखारबाय नामा आब' उन्दुनो ओंखारबाय खयथा हयसे टाइम था 10:30 हयसे
लाइक करो, जो भी लोग लाइक नहीं किया है लाइक करो प्लीज। जो भी माता पिता को मारे होनोमोनलाय बिदिखौ हिन्दीफोरनासो बिदि दङ ना। माता पिता को प्यार करे तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो होनलायथारो नामा। आंनाव दं सिख्लाफोरनो, एजिनाव दङनो मेला सिख्लाफोर मामा एमबि। आं सिख्ला बुंबा मिनि ओंखारो दाना दख'ना गानना सिख्लाफ्रा दख'ना गानानो सिख्लाफ्रा हनै मा होनदों फैलावआ थांबायगोनहाय माबाया थांबाय एमबि स्टुडिय'आ थांबायगोन सानैल'सै फैलावजों इजिजोंल'सै। फैलाव फंबायनिखौ सापर्ट खालामबाय आं बेक खालामफिन फैलाव आनै नोंखौहाय एमबि स्टुडिय'आ साबस्क्राइब खालामनानै फैफिनबायनो। नोङो दा आंनि लाइभनिफ्राय ओंखारोबा बे एमबि स्टुडिय'खौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरो रोङाबा बे स्क्रिनशट खालामनानै दोन बिनि माबाखौहाय नङाबा बावगोन नोङो। बे कमेन्ट हरदोंबा हरदोंसै कमेन्ट हराखैबाथ' बावगोन ना। नै माबा इजिया मिनि हरगाबायसोहाय हाथाय हाराव हारावनो आंखौ। एमबि आं गाबोन बेक खालामफिनगोन। नों बेखौ बावबालाय कमेन्ट हरदोंना एमबि कमेन्ट हरदोंना हराखै बावनाङा दे ब्र'नो। कमेन्ट हरखादों दा एमबि बिनाव फैलावनाव कमेन्ट हरदोंबाथ' बेक खालामगोन बियो, कमेन्ट हराखैबाथ' बावगोन। हरदों बाजै सोनोजिरखौ नाय नंगौ हरदोंनो हरदों। होमबालाय फैलाव गाबोन बेक खालामफिन दे दाबावथार। बिदि सापर्ट खालामलायबासो सापर्ट मोनफिनो, अननाय होबासो अननाय मोनो। खयथा जाखो आं 11था राइटसिमल' थानोसै 11था राइटसिम उन्दुहैनोसै आङो। आं उन्दुसै गुड नाइट। नै फैलावबो उन्दुनोसैनो होमबालाय आं मानो थाबावनो आंबो उन्दुनोसै। उन्दुदो आनै दे एमबि उन्दुदो नोंहाबो उन्दुदो 1 घन्टा 18 मिनिट जाबावबायलै माला माला उन्दुलायबावसै बाजै उन्दुनोसै। नोंसिनो रावबो थालाबा आंलाय हारसिं थाना मा मोनो फाग्लि बायदिलाय। जायफोर कमेन्ट हरदों आं बेक सापर्ट होफिनगोननो। जाय माबा हरदों कमेन्ट हरदों सापर्ट होफिनगोननो। जोंहा सानैजों थागोनब्रा नंगौ। उन्दु ओंखारबाय आंबो माने उन्दुबा दसे मबाइल नायसै। मबाइलाथ' नायखायो नालाय ओमफ्राय उन्दुसै दसे मबाइल नायनानै। आंबो उन्दुनो ओंखारबायनो। उन्दुदो दे आगै इजि आंबो उन्दुनोसै 11था राइटसिमल' थागोन आंबो। 42 जाबाय नै 15-16 मिनिट दंसै। सियायगुलायबाय उन्दुदो दे। उन्दुनो ओंखारलायनायखौ गाबोनबो फैफिन दे। आं गाबोन खयथायाव फैगोन बुंनो हाया। हयथ' मोनायाव बिदि मोनायाव बांसिन टाइम मोनो आङो मानोना दैसाया उन्दुयो नालाय। दे बाजै सना गुड नाइट बाय बाय सुइट ड्रिम्स। मोजां मोजां गोजान गोजान जायगायाव थांनाय सिमां नुथों गासिबो। एर'प्लेन गाखोनाय माबानाय मा होनो गोजान गोजानाव बेरायहैनाय सिमां नुथों। दे बाय बाय गुड नाइट बयखौबो। आयु दे जागोन टाइम मोनबा नायगोन आब' दे नाय दे। खुरुम हर
बाजै सना सिमां नुनायनि दे गुड नाइट बाय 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 दै दासो लाइक होदों सोरबा सोरनि आखल जाखो बेलाय दासो लाइक होनाय बाय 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 एमपि बाय एजि बाय फैलाव बाय